समाज सिबियारि जिसुया सामफ्रामारि बिथाङा उदियागुरि गामियाव थांनाय 30 जानुवारि सानखालि चिरां जिल्ला रुनिकाटा रेन्जनि सिङाव गोग्लैनाय भारत भुटान सिमनानि साखाथियाव थानाय रिफु रिजार्भ हाग्रा ओनसोलाव आयेन बेरेखायै दखल खालामनानै थानाय सुबुंफोरखौ हाग्रा रैखाथि बिफाना होस्रांनाय सुबुंफोरनो गासै 81 नखरफोरनो आरो फरायफुबाय थानाय लाइमोनफोरनो गाहामनि थाखाय सलार सिस्टेम लाइट राननानै होफैदों। बिथांनि बेबायदि बाख्नायथाव हाबा मावनायखौ बे हादाननि रायजो राजाफोरा जोबोद बाख्नायदों। जिसुया सामफ्रामारि फोदैखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं गेदेरथार साबायखर बावदों। नैबे जोंनि 2 नं खालबारि आरो कलकातानि पाब्लिक जानानै आं बिथांनिसिम गेदेरथार रोजा रोजा साबायखर बावदों। मानोना जोंनि गेजेराव दिनैहाय उन्दै उन्दै गथ'फोर फरायनायखौ नुनानै बिथांमोननि माखासे सुबिदा उसुबिदाखौ नुनानै बिथाङा जोंनि गेजेराव मोनसे लाइट लाबोदों सलार। दा बिनि गेजेरजों जोंनि बे उन्दै उन्दै गथ'फ्रा बे लाइटखौ सावनानै फरायनायनि सुबिदाखौ लानो हागोन होननानै बिथाङा गावनि साननायजों बे गिदिर मोनसे गिफ्टखौ जोंनो होफैबाय। बिनि थाखायनो आङो हामबाय होनदों जोंनि फोदै जिसुया सामफ्रामारिखौ। बेवहाय बिथाङा 81 हिसाबै बेखौ लाबोनाय जाबाय, गंफा गंफा हिसाबै। बेसेबां थाखोआव फरायफुनाय फरायसाफोर दं? बेवहाय जोंहा दङ थाखो 3 थाखो 4 आरो ओमफ्राय मेट्रिक फरायनायबो दङ। बे रोखोम आरो बेयावनो आंनि बे चेनेल नायगिरि नोंथांमोन, रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायथि, अननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोनाय थाबाय। आङो दिनै दाख्लै जि आङो मोनसे खोथा बुंलांदोंमोन जे नोंसोरनि जि एफेक्सन बे हादान होजानाय जायगायाव आं दिनै दाख्लैनि समाव आं नुजाफैदोंमोन आरो माखासे बुस्थु आं फिसा बुस्थु लाना फैदोंमोन। दिनै बेखौ होलांनाय समाव आङो मोनसे खोथा बुंलांदोंमोन, आङो नेक्स्ट टाइम आरो आं फैफिनबावगोन होननानै। दिनै बेवहाय आङो फैनानै दिनै रायजो राजाजों आं गोबां सावरायबाय, रायलायबाय आरो आं दाख्लै जेब्लानाखि रायजो राजानाव आं सोंहरदोंमोन, बे समाव रायजो राजाया मा उसुबिदा दङ होनना बुंनायाव दिनै उन्दै उन्दै गथ'फोरनि फरायनायनि बेलायाव बा थानाय जानायनि बेलायाव जोंनो लाइटनि प्रयजन होननानै बुंनायाव दिनै आं फिसा बुस्थु जि लाइट बेखौ आङो लाबोनानै होफैबाय। आरो दिनै आङो बे जायगायाव फैनानै आङो मोनसे जोबोद रंजानाय आरो खुसि आं मोनदों। बेनो जाहैबाय दाख्लै आं जेब्लानाखि बे मोनसे बुस्थुखौ आं लाबोना होफैदोंमोन थानो थाखाय खस्थ' होननानै बे प्लास्टिकखौ दिनै आङो जेरै सारिय'फाले आङो माने गोथां गोमो बेफोरबायदि आं नुफैनानै आं माने गारि सा आं बिराद माने गोसोआव रंजादों। आरो आं बिथांमोनजोंबो सावरायबाय आरो बिथांमोना जि गावसोर थानो मोनदों बेवहाय माने बिथांमोना मोजां मोनदों। आरो दिनै आङो बेखौनो आं खावलायदों जाहाथे जोङो बयजोंबो जोङो अनलायनानै थानांगोन आरो जों खौसेथियै जों आवगायलांनांगोन। अब्ला जोंनि गावबा गावनि थांखिया मोनसे लामायाव जों सहैगोन होननानै आं सानो। नंगौ, गोबां मानसिफ्रा बुङो जेनेबा दाख्लै MLA जेब्लानाखि इलेक्सन जादोंमोन, बे MLA इलेक्सनाव दिनै आङो सासे बिजाथि महरै आं नुजादोंमोन। बे बिजाथि महरै नुजानाया आंनि माखासे माबानि थाखाय नङा। दिनै आं रायजो राजाखौ नायनो बा दिनै रायजो राजाखौ अनसायनो होननानै आं बे खामानियाव ओंखारनाय जादोंमोन। दिनै आं जेन'बा जेननानै थांदोंब्लाबो दिनै रायजो राजाया रायजो राजाखा होननानै दिनै आं दासिमबो आं रायजो राजाजों दं। दिनै नंगौ सोरबा बिदिनो बुङो जे नेक्स्ट BTC इलेक्सनाव उमुखखौ ओंखारगोन होननानै मिन्थियो, आंखौ जेन'बा ओंखारगोन होननानै मिथियो। दिनै बिनि बिसयै गोबां रायजो राजाखौ बियो सहाय होदों होननानै अनेक मानसिफ्रा बुङो, नाथाय बिदि नङा। दिनै रायजो राजाखौ आङो जुदि सहाय होदोंब्ला बा इलेक्सन पारपासै आं जुदि सहाय होदोंब्ला दिनै आंनि इलेक्सन गेलेनायाथ' 13 समस्थियावल'सो होनजायो। दिनै आं 14 समस्ति होन, बबेबा 16 होन, 15 होन, 12 होन, बिदिनो हरै 17 होन, बेफोरबायदियावथ' आं इलेक्सन थांनानै आं भटबो बिनोबो हाया बा बिनोबो मोनखाया आरो मोनखायाबो। दिनै बेफोरबायदि बुस्थुखौ साननानै नायोब्ला गोबां मानसिफोरखौ आङो थांदों रायजो राजाजों जगाजग लादोंबाबो दिनै बेफोरबायदि बुस्थुखौ आङो होनाय नङामोन। आं जुदि इलेक्सननि पारपासै जुदि आं ओंखारोब्ला दिनै आङो
आंनि समस्ति बा आंनि एरियाखौल'सो आं नायगौमोन। दिनै बुंनो हो, जाय बिथांमोना बुंदों बिसोरो बिथांमोना माबा मोनसे बिबाननि मानसिफोरबो जानो हागौ, बा सोरबा राजनितिकनि लिडारफोरबो नंगौ जानो हागौ। दिनै बिथांमोना बुंदों, खिन्थु आं गोबां मानसि लिडारफोरखौ आं नुनो मोनो रावबो सोरनिबा मोजां मावनाय गाज्रि मावनायखौ बिथांमोना रावखौबो बुङाखै, बखियाखै, निस्सय आंखौ बाख्नायदोंसो। दिनै आंनो बुंनो थाङोब्ला शिबसार बिथां प्रमद बर' बिथाङा दिनै आंखौ बाख्नायदों। सोरबा जयन्त सार बिथाङा दिनै आंखौ बाख्नायदों। दिनै आङो बेखौनो बुंनो सानोदि जों लिडारखौ जों लिडार होननानै गनायो। दिनै सोरबा गैयि मानसिखौ गैयि मानसि होननानै सोरबा बायदिया नेवसियो, खिन्थु आंनि गोसोनि साननायाव आं मोनसेल' खोथा बुङो, गैयिजों गोनांजों खुनु डिफारेन्स गैया। मानो होननानै बुङोब्ला जों बयबो समान। सोरनिबा खाफालाव सोरबा बायदिया बबे समाव सोरनि खाफाला मा जागोन जों बेखौ बुंनो हाया, बुंनो थाङा। जों मैया जेब्लानाखि मोनसे जोंनि एनुवेल कनफारेन्स जादोंमोन खृष्टानफोरनि, बे कनफारेन्सआव जेम्स बसुमतारी बिथां MCLA सारा बुंदों जे जि दिनै बांग्रि मावनाय, बे बांग्रि मावनायाव दिनै क्रर थाखानि मालिकआ दिनै रुथि गरथामनि थाखाय दिनै लाइनाव थानांदों होननानै। दिनै जों सिन्था खालामनानै नायोब्ला दिनै मानसिनि खाफाला बबे समाव मा जागोन जों जेबो मिथिया। दिनै जों हाजारखि दोहोनियानो जाया मानो, बबे समाव जों गोग्लैगोन, बबे समाव जों जौगागोन जों रावबो बुंनो हाया। बेनि थाखायनो जों रायजो राजाजों बयजोंबो मिलायना थानांगोन। आरो रायजो राजाफ्रा जुदि आंखौ बे इलेक्सननि बेलायाव बा राजनितिकनि माबा मोनसे बेलानि थाखाय रायजो राजाजों जगाजग खालामबाय थादों होनना बुङोब्ला बुंनो हो, बुंथों। आं बेखौ जेबो साननाय आरो दुखु मोननाय आंनि